बेंगलर, चेन्नाई, हायद्राबाद बेफोरबायदि जायगायाव कम्पानियाव खामानि मावनो थाहैनाय जोंनि माखासे बर' आइजोफोरा देहानि फालांगि खालामारो। बे बाथ्राया नैबे भिडिअनिफ्राय फोरमान होदों। मानोना बिसोरो गावसोरनो बुंनानै लादों, गावसोरनि नांलाय खमलाय एबा कन्ट्रभार्सि नांलाय खमलायनि गेजेरजों नैबे बाथ्राया रोखा जादों। मानोना माखासे बर' आइजो, माखासे बर' सिख्लाफ्रा कम्पानियाव खामानि मावनाय सोलोयै गावनि देहाखौबो फानो। हर गेजेराव थांनानै हर गेजेराव गावनि देहा फाननानै फैनाय बाथ्राखौ बिथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायदों। बियो फोरमान जादों। आरो दा बेखौ जोंनि गासैबो कम्पानियाव थाग्रा बर' आइजोफ्रा बेबायदि नङा, बर' सिख्लाफ्रा बेबायदि नङा। नाथाय नैबे सासे सानैनि थाखाय दिनै कम्पानियाव जेसेबां खामानि मावनाय बर' आइजोफोर दं, बिसोरनि मान सन्माना नैबे सानै मानसिजोंनो गाज्रि जाजोब्बाय, बदनाम जाफाजोब्बाय। दा जोंनि बर' आइजोफ्रा, कम्पानियाव थाहैनाय खामानि मावनाय आइजोफ्रा दिनै मा खोनासंनानै दङ? नोंथांमोना मानो खोनासंनानै दं, मानो नायनानै दं? बे सानै हिन्जाव मानसिखौ नोंसोरो मानो दाबो हमाखै, दासिमबो हमाखै? मानो हमनानै सोङाखै? जाथाया बोरैमार? बिसोरो फाननानै जाग्रा, कम्पानियाव थाग्रा बर' आइजोफ्रा बदनामखौ लाग्रा नामा? नोंसोरो आइजोफोर, नोंसोरो खौसे जा, सांग्रां जा। कम्पानियाव थाग्रा हिन्जावफोरा गासिबो बेबायदि नङा। साफ्रोमबो देहा फाननो थाङा। माखासे गावबा गावनि उसुबिदानि थाखाय माखासे खामानि मावनो थाङो। नाथाय बै सानैसो हिन्जावा दिनै कम्पानियाव थानानै खामानि मावनानै देहा फानै थाखा बुथुमनानै दिनै ससियेल मिडियायाव नांलाय खमलाय खालामनानै गावसोरनि सिंनि बाथ्राया दिनै ससियेल मिडियायाव ओंखारदों। आरो मानो ओंखारा जानो, दिनै बिसोरो पाप नांदों आरो पाप मावनायनि फिथाइखौ दिनै बिसोर मोनदों। जायनि जाहोनाव इसोरानो दिन्थिना होदों बिसोरखौ गाज्रि खामानि मावनायखाय इसोरानो दिन्थिदों। आरो बिसोरो बारग'आ। नोंसोर हमजागोन आरो हमजाखागोन नोंसोर, आरो हमनांगौ। मानोना बर' आइजोफोरनि मुंखौ बिसोरो फानबाय, मान सन्मानखौ फानजोब्बाय। माबार हमदोसो बिसोरखौ।